खाने है लामसगो को खरंग नाय तंगनाय ज तो खागन नां लुकुरंग न आं नरक बाय बुसकांगो तिनि सबनम नरक न सारा मुसंगो सिनि को खरंग नि बिसिंते जों नरक नि बुसकांगो तो हाय तंगो कताल कताल नांकक मानि भिडिअ हाय का बा कक मांकक थायरक जों तो हाय तंगो आबो नरक थांगि मानाय सिनि को खरंग कायसा वेबसाइट बो खुलक जाका सिनि बरक नि बागै कायसा बेलायखे नांकक मानि सुजुग सुबिदा न ति जों वान सुगुइ ताय या पिरि सेलायका आबो नरक आ जागा काहाम के थांगि हाबै परि बो मानाय बा नाय बो मानाय नुगै बो मानाय ताय सोरंग मुंगु मानाय अबं खासिनि क खरंनि कायसा वेबसाइट दंगो नरक आ जागा थांगि हाबै नाय मानाय सिनि वेबसाइट दोंखा kokharang.com आ जागा थांगि नाय खांके गोबां मासिनि कक थाय सिनि कक बरक बाय बेलायखे बाक्स खोना ततक बा खाखाम सेरे सेरे बा नांकुक मानि बा टं थतक माहायके बेबाक सिनि तिप्रासा आमसाय बा तिप्रासा लुकुनि इंगै जों तिसाय बा सैयैनाय जोंहा बाहायके फुनुगै दंगो नर आ जागा हाबैनाय मानो ताय सिनि YouTube चैनल लंनो बनर सब्सक्राइब खायतोंदि माहायके जों कताल कताल भिडिअ रंग नरनि बागै जों अपडेट तो हाय तंखांके नरक सिगांनो नुगै मानाय माहायके नरक सब्सक्राइब खायतोंदि ताय लाइक जोंना बता पगदि माहायके जों बाय गोरोङै बा जयावै नाय दंदि।